दिनै 22 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 आगस्टआव गेलेमु गोरलै रंजानाय आरो मुलुगनां खावलायनायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे सानखौ 2014 मायथाइयाव अटावा, कानाडा वर्ल्ड रेक पेपार कैंसी एसोसिएशनजों सुबुंफोरखौ रंजानायनि थाखाय गेलेनो आरो नांलायनायफोरखौ फोजोबनो थाखाय थुलुंगा होनो बानायनाय जादोंमोन। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे मोनसेल' गेलेमुखौ फालिनायनि मोनसे राहा, राव, आथोन एबा बैसो जेखि जाया मानो बयहाबो देरहानायनि खाबु थायो। दिनै 22 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 आगस्टआव गेलेमु गोरलै रंजानाय आरो मुलुगनां खावलायनायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे सानखौ 2014 मायथाइयाव अटावा, कानाडा वर्ल्ड रेक पेपार कैंसी एसोसिएशनजों सुबुंफोरखौ रंजानायनि थाखाय गेलेनो आरो नांलायनायफोरखौ फोजोबनो थाखाय थुलुंगा होनो बानायनाय जादोंमोन। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे मोनसेल' गेलेमुखौ फालिनायनि मोनसे राहा, राव, आथोन एबा बैसो जेखि जाया मानो बयहाबो देरहानायनि खाबु थायो। दिनै 22 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 आगस्टआव गेलेमु गोरलै रंजानाय आरो मुलुगनां खावलायनायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे सानखौ 2014 मायथाइयाव अटावा, कानाडा वर्ल्ड रेक पेपार कैंसी एसोसिएशनजों सुबुंफोरखौ रंजानायनि थाखाय गेलेनो आरो नांलायनायफोरखौ फोजोबनो थाखाय थुलुंगा होनो बानायनाय जादोंमोन। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे मोनसेल' गेलेमुखौ फालिनायनि मोनसे राहा, राव, आथोन एबा बैसो जेखि जाया मानो बयहाबो देरहानायनि खाबु थायो। दिनै 22 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 आगस्टआव गेलेमु गोरलै रंजानाय आरो मुलुगनां खावलायनायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे सानखौ 2014 मायथाइयाव अटावा, कानाडा वर्ल्ड रेक पेपार कैंसी एसोसिएशनजों सुबुंफोरखौ रंजानायनि थाखाय गेलेनो आरो नांलायनायफोरखौ फोजोबनो थाखाय थुलुंगा होनो बानायनाय जादोंमोन। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे मोनसेल' गेलेमुखौ फालिनायनि मोनसे राहा, राव, आथोन एबा बैसो जेखि जाया मानो बयहाबो देरहानायनि खाबु थायो। दिनै 22 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 आगस्टआव गेलेमु गोरलै रंजानाय आरो मुलुगनां खावलायनायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे सानखौ 2014 मायथाइयाव अटावा, कानाडा वर्ल्ड रेक पेपार कैंसी एसोसिएशनजों सुबुंफोरखौ रंजानायनि थाखाय गेलेनो आरो नांलायनायफोरखौ फोजोबनो थाखाय थुलुंगा होनो बानायनाय जादोंमोन। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे मोनसेल' गेलेमुखौ फालिनायनि मोनसे राहा, राव, आथोन एबा बैसो जेखि जाया मानो बयहाबो देरहानायनि खाबु थायो। दिनै 22 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे सानखौ बोसोरफ्रोमबो 22 आगस्टआव गेलेमु गोरलै रंजानाय आरो मुलुगनां खावलायनायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे सानखौ 2014 मायथाइयाव अटावा, कानाडा वर्ल्ड रेक पेपार कैंसी एसोसिएशनजों सुबुंफोरखौ रंजानायनि थाखाय गेलेनो आरो नांलायनायफोरखौ फोजोबनो थाखाय थुलुंगा होनो बानायनाय जादोंमोन। वर्ल्ड रक पेपार सिजार्स डे मोनसेल' गेलेमुखौ फालिनायनि मोनसे राहा, राव, आथोन एबा बैसो जेखि जाया मानो बयहाबो देरहानायनि खाबु थायो।